खुलुमबाय जों बे मा डिस्ट्रिक्टमोन बेयो सातारा डिस्ट्रिक्ट बेवहाय दाखालि बावै जा घटना जालांदों गासिबो मिथिखायो जोंनि आसामाव थानाय आइ आफा बिदा फंबाय नोंथांमोननिसिम जोङो मोनसे मेसेज लाबोदों आरो होनो नागिरदों जा घटना जालांदों बेखौ बयबो नुदों फेसबुकनि थ्रुयैदि निउसनि थ्रुयैदि जाबायदि घटना जालांदों सानै मानसिखौ बुनायनि तो बेखौ लानानै जोङो दिनै मुम्बाइनिफ्राय फैनानै बे सतरा होननाय जायगायाव दंफैयो तो बेवहाय जों बिसोरजों रायज्लायनानै कमप्रमाइज खालामनानै थांनो नागिरदों तो स' बेयावनो आं बिथांमोनखौ फंनैसो बुंनो थाखाय होनो नागिरदों तो नोंथाङा फंनैसो बुंनानै हो मानि थाखाय बे जानायमोन आरो मा कारनाव नोंथाङा जाहाथे बिसोरखौ बुदोंमोन तो बे बाथ्राखौनो नोंथाङा रायजोफोरनो फोरमायनानै हो। खुलुमबाय आंनि नामा गपाल नार्जारी आं निसामारिनि आंनि गामिनि नामा रुपान्जलि आंनि बे रहित कम्पानियाव थायो महाराष्ट्र बेयाव सिजन मोनथाम जाबाय खामानि मावनाया दा आं एसे जुमायबो फेनानै दंमोन ओमफ्राय इथिंजाय बिसोरबो खारनायनि एसे बिदिनो दावराव दावसि जानानै माने आंबो बुफ्लांगारबाय माने दा आङो गासैबो रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय जोंनि आसामनिफ्राय जिथु नायगिरि नोंथांमोन गासैबो रायजो राजानिफ्राय माने आं गोरोन्थिनि थाखाय निमाहाखौ बिहरनाय जाबाय आरो। खुलुमबाय आंनि नामा कनेश्वर नार्जारी आंनि माबाया जाहैबाय गामिया जाहैबाय सनापुर ओमफ्राय आं माने मानसि लाबोयो बिदिनो लाबोनानै आजि आं 7 बोसोर जाबाय माने जेबो माबा गैयामोन बेयाव माने देग्लायसो फार्स्ट बिदि जादों आरो बेयाव माने आंबो गैयामोन आंना रुमा एसे गोजानाव जायो बे जाथायखौ माने जेनेबा आंनावबो सोङालासिनो खालामनाय बायदि जादों ओमफ्राय जेनेबा आंनि रुमा एसे गोजान जायो 2 किल'मिटारसो गोजान जायो आरो आं थानाय जायगा जिथुनाखि कम्पानिनिफ्राय दा बेयाव माने आं बेखौनो बुंनो सानो जाहाथे उनावबो बेफोरबायदि दा खालामथों बे आंनि फंबाय जायो जेनेबा आंनि आफानि फंबायनि फिसाला बियो ओमफ्राय दा माने आं बेखौनो बुंनो सानदों दा गासैबो जेनेबा जोंनि आसामनि नायगिरि आइ आफा बिदा फंबाय गासिखौबो आं बुङो जे जेनेबा बेखौ आं खावलायहरो जाहाथे बेबायदि फेसबुकाव बा माबायाव इउटुबाव होनानै माबादोंमोन जाहाथे बेखौ दानफिनो होननानै आङो आसा खालामनाय थायो आरो जाहाथे बेबायदि गाज्रि कमेन्ट हरा होननानै आङो आसा खालामनाय थायो आरो रायजोफोरनिफ्राय। रायजो राजानि सिगाङाव जों आखाइ खबनानै जोंनि जाहोना ओरैबायदियाव जादों जों माने रुम चेन्ज खालामनायाव जोंनि जाथाया सोरनिबा गुबुननि मेगन नोजोराव जों गोलैफ्लांबाय भुल बुजाबुजियाव जोङो बुजानो गोनां जादों जोंनि सायाव निमाहा रोजा रोजा जों रायजोफोरनि सायाव खेमा बिनाय जाबाय। खुलुमबाय। चन्द्र बसुमतारी आंना माइब्रा बसुमतारी आंना बिकास मुसाहारि थानसु बसुमतारी सो मैं अभी आप लोग के सामने पहचान कराने चाहती हूँ वो है उन लोग का लड़का लोग का जो कॉन्ट्रैक्ट है तो वो भी था साथ में तो इसके लिए उनको भी मैं थोड़ा बहुत बोलने के लिए आज्ञा देता हूँ किस लिए हुआ था और किस लिए उनको मारा गया था तो उसके बारे में थोड़ा एक्सप्लेन कीजिए। हमारा जो अभी तो आपका जो वीडियो बनाया था वो बहुत वायरल हो गया तो उसके वजह से अभी ये बहुत प्रॉब्लम चल रहा है सिचुएशन बहुत बुरा हो रहा है तो उसी की वजह से उसी में मतलब थोड़ा बोल दीजिए किस लिए हुआ था और किस लिए उनको मारा गया था तो थोड़ा एक्सप्लेन कीजिए असम का लोग समझे मतलब गलत क्या है सही क्या है वो सबको समझा दीजिए तभी उन लोग को समझ में आएगा तो आप प्लीज बोलिए। नमस्कार मैं तो शंकर माने हूँ महाराष्ट्र का ही है फिर भी हर साल हम लोग असम का बच्चे लोग लेके इधर काम करता है शुगर फैक्ट्री में 1 साल नहीं 2 साल नहीं अभी 10-15 साल से हम लोग इधर काम कर रहे हैं सब चीनी फैक्ट्री में असम का बच्चे लोग ही रहते हैं तो ऐसा कभी आज तक हुआ नहीं लेकिन ये फर्स्ट टाइम हो गया तो भी वो भी डायरेक्ट फेसबुक व्हाट्सअप सब जगह पे चला गया तो जाने का वजह ये है हम लोग चीनी कंपनी के लिए काम करने के लिए बोल के सबको लाया था और काम भी चीनी कंपनी का है लेकिन शुरू से 10 आदमी गायब होके तो थोड़ा हमारा सर के ऊपर प्रेशर भी बढ़ चुका था और इधर सब
बच्चों लोगों का मिसअंडरस्टैंडिंग की वजह से ये सब झगड़ा हो गया। झगड़ा हो गया मतलब क्या है, उस दिन वो लोग रूम चेंज किया करके हमको कोई बोला भी नहीं है, और वो सब इधर उधर से थोड़ा मिस्टेक होके सब लफड़ा हो गया। लफड़ा हो गया मतलब क्या है, आदमी लोग इधर से भाग रहा था, उनको पहले ही समझा चुका था यहाँ से कोई मत भागो, रात को जो भी है बोल के आराम से जो भी है बातचीत करके जाओ, तुमको काम नहीं हो रहे तो तुमको गांव भेज देगा, थोड़ा दिन काम करो उसके बाद में आपको गांव भेज देगा। ऐसा बोल के रखने के बावजूद भी बार बार आदमी भाग के गया यहाँ से, लगभग 35 आदमी के ऊपर भाग गया। काम का प्रेशर बहुत भारी बढ़ चुका था, उसी टेंशन की वजह से ये लोग भी इधर उधर से फोन आके ये लोग भी जाने के प्लानिंग से ऐसा हो गया। ये झगड़ा हुआ, दोबारा ये झगड़ा नहीं होगा। जैसे मैं माफी चाहता हूँ, हमको माफ कर दीजिए। जाबाय ना विषयखौ आं दा बे सार जायासैना खुलुमबाय। आं मुम्बाइ बर' ससाइटिनि जानानै दिनै कारात होननाय जायगा सातारा डिस्ट्रिक्ट महाराष्ट्रनि बे जायगायाव दंफैयो मुम्बाइनिफ्राय फैनानै। जाय जों मोनसे बे कम्पानियाव सेनि कम्पानि सुगार फेक्टरियाव मोनसे दंफैयो, जायाव जोंनि आसामनिनो मानसि दङ माखासे, बिथांमोना फैनानै बेयाव खामानि मावो आरो बेबायदिनो सोलिगासिनो दङ। खिन्थु मोनसे भिडिअखौ नुनानै भाइरेल नुनानै जोङो आसरित जादों। जोंनियाव बार बार फन फैगासिनो दं, नोंथांमोना बम्बाइआव थायो मानो खबर लायाखै। कमिशनार लेबार कमिशनाराबो गम मोनदों, पुलिस कमिशनारा गम मोनदों, आसामनि MP MLA आबो गम मोनदों। थ' बिथांमोननिफ्रायबो फन फैदों दे नोंथांमोना थांनानै जोंनो रिपर्ट होनांगौ, जुदि FIR होनांगौबा सोरबा पुलिस कमप्लेन होयोबा जों एक्सन लागोन। थ' नोंथांमोना थांनानै रिपर्टखौ लाथो, जोंनि मानसियाबो बिपद जानाङा, कम्पानियाबो बन्द जानाङा, कन्ट्रेक्टराबो माने बिपद जानाङा। बेखायनो जों आसलखौ मिथिनो, रियेलिटिखौ मिथिनो फैदोंमोन, मिथिबाय। बिथां बुजाग्राफोरखौबो जों लोगो मोनबाय, बुग्राखौबो लोगो मोनबाय। जि भुल जाबाय जाना थांबाय, जाहाथे उनाव बेबायदि भुल जाया, मोजाङै मिलायलायना थायो। आरो बे भिडिअखौ जाय आपल'ड खालामदोंमोन बे बिराद गोरोन्थि मावदों। बियो माने स्रि लाखोमानानै बे भाइरेल खालामदों, जायनि थाखाय भुल बुजाबुजि जादोंमोन। गतिके जाहाथे उनाव भुल बुजाबुजि जाया, रायजोफोराबो एसे निमाहा होनांगो बिथांमोननि सायाव, बुग्रानि सायावबो आरो बुजाग्राफोरजोंबो मोजाङै रायलायबाय, बिथांमोना मोजाङै सोलिलायथों, खामानि मावथों, बयबो फैथों मावथों, बयबो खामानि मावना जानांगौ, भुल बुजाबुजि जानाङा। जायोब्ला जाहाथे जोंखौबो मिथिहोयो, रायजोखौ मिथिहोयो, खिन्थु गावजों गाव बुदलायलायनो नाङा। बेखौनो बुंनानै आं गासै रायजोफोरखौ खेबसे खुलुमबाय।